दिनैनि खौराङाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन। गिबि खौराङाव दं बाक्सा जिल्लानि बरमा बरखारुवा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिपिएफ दोलोआ मोनसे जर'खा मेल खुंदों। बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों बे जर'खा मेलखौ खुंफुंनाय जादों। बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि आफाद दैदेननायाव बे जर'खा मेलखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरग'यारिया बाहागो लानानै फोरमायथिना होयोदि बिपिएफ दोलोआ दाबो गोख्रों जानानै दं आरो फैगौ लक सभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो मंगलदै बिजाबाव बिजाथि फसंगोन। प्रमद बर'नि सरकारा दिनैसिमबो ग्रेड 4 नि साख्रि थिसननो हायैखौ सोंखारिनानै बुङोदि बेनो नामा सोलायनाय सरकारा। बे जर'खा मेलाव बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लानिफ्राय गोबां दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे जर'खा मेलखौ नायोब्ला दाबो गुदि थाखोआव बिपिएफ दोलोखौ गोबां गोख्रोंखौ नुनो मोनो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव मैया सानसेयैनो गासै दों 6 बाला अन्थाइ लामा बेखेवना होयो इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बे गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गैयैनि जाउनाव गोबां जेंनानि गेजेरजों संसार जानाङोमोन होननानै दुखु फोरमायो। लोगोसे इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ साबायखर बावो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंबावदों, हाग्रा ओनसोलखौ लानानै रावजोंबो कमप्रमाइज खालामा। दाथ' बिपिएफनि सोद्रोमाफोरानो हाग्रा सिफायनो थुलुंगा होगासिनो दं। जायफोरा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो रेडि जानानै थाबानो जाबाय होननानै इएम रन्जित बसुमतारीया बुंबावो। चिरां जिल्लायाव साननैसो सिगाङाव होस्रांजानाय सुबुंफोरनो हा होनो थाखाय हाखौ थि खालामनाय जाबाय। बावैसोनो बिथांमोननो हाखौ राननानै होसिगोन। नाथाय हाग्रा ओनसोलखौ माब्लाबाबो होनाय जानाय नङा। नांगौब्ला राजखान्थिनिफ्राय सयनास लागोन, थेवब्लाबो हाग्राखौ कमप्रमाइज खालामा होननानै बिथां रन्जित बसुमतारीया गोख्रों रावजों बुंदों। निफिउ रिअ'आ रायजोनि गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायनानै होबाय। नेशनेलिस्ट डेम'क्रेटिक प्रग्रेसिभ पार्टी एबा एनडिपिपिनि दैदेनगिरि आरो नागालेन्डनि गिबि मन्थ्रि निफिउ रिअ'आ नागालेन्ड रायजोआव फिन खेब गोदान सरकार दाफिननो रायजो बेंगिरि ला गणेशाननो रायजोनि गिबि मन्थ्रि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायनानै होबाय। दासान्दि तामिलनाडुआव खास्रि बिस्रि मानसि दानथारनाय जाथाया गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोनगासिनो। तामिलनाडुआव गोबां जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय हिन्दी राव रायलायग्रा सुबुंफोरखौ खास्रि बिस्रियै दानथारगासिनो। बिनि थाखाय तामिलनाडु पुलिसआ खामानि मावनो तामिलनाडुआव फैनाय खामानि मावग्राफोरा माबाफोर जेंनायाव गोग्लैयोब्ला नैबे जानबुं नाम्बारखौ होनानै होदों, जाहाथे थाबैनो तामिलनाडु पुलिसनो खौरां हरनो हायो। जानबुं नम्बरा जादों 0421220313 9498101300 आरो गुबुन मोनसे नाम्बारा जादों 9498101320। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।